खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 जुलाइ 2025 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हायैयाव गोसोआव दिनै उनदाहाबो फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ आरो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव दिनै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोरबो थानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननोबो हागौ। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना
जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नाय जानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानो हागौ सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा हरखाबै लोगो मोननोबो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव दिनै गोलैनोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ आरो गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ सोरबा गोजाम लोगोखौ दिनै बहाबा हरखाबै लोगो मोननोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननायाव गोसोआव गोजोननाय फैगोन गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां मोनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानोबो हागौ बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो मोननो गोनांथारखौबो दिनै मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननायाव गोसोआ दिनै जोबोद गोजोननोबो हागौ गोदान खामानियावबो दिनै आखाइ जेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन सिगांनि बबेबा जेंनाया गोसोआव दिनै उसुखुथु खालामनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोदान खामानियाव आखाइ जेननो हानाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ देहाया दिनै
बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सिगांनि बबेबा जेंनाया गोरलैयैनो सुस्रांजानायाव गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ साबस्क्राइब खालामो आरो लाइक खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।